Hello friends, welcome back to my channel. Absolutely fine. So friends, दिनैनि भिडिअ नोंथांमोननो जेनाखि NSP स्कलारशिप यानिकि नेशनल स्कलारशिप पर्टेलनि सोमोन्दै नोंथांमोननो खोन्थागोन। ओके सो गोबां स्टुडेन्टसफ्रानो मा आगोल बिदिनो 1 मान्थसो सिगांहाय गावनि जेनाखि स्कलारशिपनि NSP नि स्कलारशिपनि पेमेन्ट स्टेटासखौ चेक खालामनो नायबा मारै देखायदोंमोन पेमेन्ट फाइल रिजेक्टेड बाय एजेन्सि देखायदोंमोन नङा होमबा सो बे पेमेन्ट फाइल रिजेक्टेड बाय एजेन्सि बेबायदि अपसनखौ नुनानै मा गोबां स्टुडेन्टसफ्रानो माने दुखु मोन्दोंमोन आरोखि ना माने स्कलारशिपखौ मोननाय नंला मानाय नंला नुनानै ओके सो आरो जेनाखि स्कलारशिप बे स्कलारशिपा गासै 23,000 देखायदोंमोन आरोखि ना गासिबो स्टुडेन्टसफोरनिखौनो गोबां स्टुडेन्टसफोरनिखौ 23,000 देखायदोंमोन आरो हस्टेल थाग्रा स्टुडेन्टसफोरनि थाखाय एसे बांसिन देखायदोंमोन आरोखि ना आरोबाव दा जोङो गावनि जेनाखि स्कलारशिप जेनाखि स्कलारशिपनि जेनाखि पेमेन्ट स्टेटास दा बे पेमेन्ट स्टेटासखौ जोङो दा चेक खालामनायबा मा देखायदो जेनाखि पेमेन्ट फाइल आन्डार प्रसेसिं उइथ एजेन्सि देखायफिनबाय आरोखि ना स' आरो बे आगोलहायबो आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ बानायनानै खोन्थाखाबाय बे भिडिअखौ नुवाखैबा नोंथांमोना आङो बे भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होदों नायनानैबानो जाबाय आरो जेनाखि दा बेवहाय दा आन्डार प्रसेसिं उइथ एजेन्सि देखायफिनबाय आरोखि ना जेनाखि पेमेन्ट स्टेटास बे पेमेन्ट स्टेटासखौ आगोलहाय मा देखायदोंमोन पेमेन्ट फाइल रिजेक्टेड बाय एजेन्सि आगोल फार्स्टआवथ' आन्डार प्रसेसिं उइथ एजेन्सि देखायदोंमोन आरो बिनिनो माने 1 मान्थ 2 मान्थ्सनि गेजेराव मा देखायदोंमोन पेमेन्ट फाइल रिजेक्टेड बाय एजेन्सि बे अपसनखौ नुनानै गोबां स्टुडेन्टसफ्रा मा नंदोंमोन मोननाय नंला मानाय नंला नंदोंमोन आरोखि ना स' आरो बे आगोलहायबो मोनसे भिडिअ बानायनो थांखाबाय NSP स्कलारशिपनि सोमोन्दै आङो ओके स' बेवहाय नोंथांखौ बुंखादोंमोन आं खुनु टेनसन लानांगौ गोनांथि गैया दुखु जानांगौ गोनांथि गैया स' दा आङो होननायानो जामारबाय आरोखि ना दा नायबानो जाबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नुवाखैबा आं लिंक डिसक्रिपसनाव होदों नायबानो जाबाय लिंकखौ डिसक्रिपसनाव होदों बे भिडिअनि लिंकखौ दा नोंथांमोना मा गावनि जेनाखि पेमेन्ट स्टेटास NSP नि जेनाखि नेशनेल स्कलारशिप पर्टेलनि जेनाखि माने स्कलारशिपनि दा पेमेन्ट स्टेटासखौ नोंथांमोना दा चेक खालामनानै नायबा मा नुनो मोनगोन नोंथांमोना आन्डार प्रसेसिं उइथ एजेन्सि देखायबाय आरोखि ना दा आन्डार प्रसेसिं उइथ एजेन्सि स' बेनि उनावहाय मा पेमेन्टआ नोंथांनाव जेनाखि स्कलारशिप बे स्कलारशिपआ नोंथांनि बे जेनाखि बेंक एकाउन्टआव हाबगोन आरोखि ना स' फार्स्ट टाइमाव बिदिनो देखायखायो दा नै आन्डार प्रसेसिं उइथ एजेन्सि आगोलहाय थांनाय बोसोरावबो बेबायदिनो जाखाबाय आरोखि ना 2019 आव दा बेयाव देखायदोंसोहाय आन्डार प्रसेसिं उइथ एजेन्सि बेयावहाय मोनसे सेड निउस दङ बे सेड निउस जेनाखि मोनसे दुखुनांथाव बाथ्रा दं आरोखि ना मोनसे सेड निउस स' बे सेड निउसखौ नोंथांमोना मिथिनो लुगैदों बिदिखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय स' आरोबाव बेजों लोगोसे आङो नोंथांखौ जेनाखि नोंथांनि बे जेनाखि NSP नि स्कलारशिप नेशनेल स्कलारशिप पर्टेलनि नोंथांनि जेनाखि स्कलारशिपनि पेमेन्ट स्टेटासखौ मारै चेक खालामनायो बेखौबो नोंथांमोननो दिनै बे भिडिअजों नोंथांखौ स्टेप बाय स्टेप फोरोंगोन आरो जेनाखि बे सेड निउसआ मा बेखौबो नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजोंनो स्टेप बाय स्टेप एक्सप्लेन खालामनानै खोन्थागोन अके स' बिनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय अके स' लेट्स स्टार्ट दिस भिडिअ हेल' फ्रेन्ड्स दा नोंथांमोना जेनाखि नोंथांनि जेनाखि स्कलारशिपनि पेमेन्ट स्टेटासखौ चेक खालामनानै नायनो थाखाय नोंथाङा मा खालामदो फार्स्ट अफ अल गुगोल क्रोम एपखौ अपेन खालामदो अके स' गुगोल क्रोम एपआथ' बयनावबो थाखायो अके स' आं अपेन खालामबाय अके स' अपेन खालामनायनि उनावहाय दाना सार्च बाराव टाइप खालामदो नोंथाङा NSP होननानै सार्च खालामजाबाय आरोखि ना NSP पेमेन्ट अके NSP पेमेन्ट होननानै सार्च खालामबानो जाबाय नोंथांमोना NSP पेमेन्ट होननानै सार्च खालामोबा बेवहाय नोंथांमोना नुनो मोनखागोन गोजौहाय नै ट्रेक NSP पेमेन्ट्स होननाय मोनसे अपसन नुखागोन आरोखि ना अके स' बेवहाय क्लिक खालामबानो जाबाय बे लिंकखौ अके स' आरो आङो बे जेनाखि वेबसाइटनि लिंकखौ आं भिडिअनि डिसक्रिपसनावबो होखादों स' बे डिसक्रिपसननि लिंकआव क्लिक खालामनानै डाइरेक्ट नोंथाङा बे जेनाखि बे इन्टारफेस बेयाव डाइरेक्टलि फैनो हागोन आरोखि ना अके स' लिंकआव क्लिक खालामबानो जाबाय नोंथांमोना आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होखादों लिंकखौ अके स' दाना बेबायदिनि उनावहाय नोंथाङा बेबायदि अपसन नुनो मोनगोन आरोखि ना बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन नोंथांमोना दानियाहाय बे लिंकआव क्लिक खालामखांनायनि उनावहाय थ' बेवहाय नोंथाङा नोंथांनि जेनाखि स्कलारशिपनि पेमेन्ट स्टेटासखौ चेक खालामनानै नायनो थाखाय मा खालामदो नोंथाङा बेवहाय नुनो मोनदों नै बेवहाय मा नोंथांनि मोननै अपसन दं आरोखि ना बेवहाय नोंथांनि बेंक एकाउन्ट नाम्बारखौबो होनानै चेक खालामनानै नायनो हागोन नोंथाङा आरो बेयाव दंबावो जेनाखि एप्लाइ खालामनायाव मोनसे एप्लिकेसन ID नाम्बार मोनो ना बे नोंथांनि बे एप्लिकेसन ID नाम्बारखौबो होनानै नायनो हागोन आरोखि ना बेयाव होखादों नै एन्टार बेंक एकाउन्ट बेयाव होखादों नै मोननैनि गेजेराव मोनसे बेंक एकाउन्ट नाम्बार नङाबा एप्लिकेसन ID अके बेंक एकाउन्ट नाम्बार नङाबा एप्लिकेसन ID अके स' नोंथाङा बेवहाय जुदि नोंथांनि बेंक एकाउन्ट नाम्बारजों चेक खालामनायबा बेवहाय फार्स्ट अफ अल नोंथांमोना बेंकनि नेमखौ होग्रोदो आरोखि ना नोंथांनि बेंक एकाउन्टआव बबे बेंकआव खुलिनाय बेंकनि नाम होग्रोदो जोङो स्टेट बेंक बा स्टेट बेंक ग्रामिन बा ग्रामिन सेन्ट्रेल बा सेन्ट्रेल बेंक अके स' बिनि उनावहाय नोंथाङा मा खालामदो बेयाव गाहायाव दं नोंथांनि जेनाखि बेंकनि एकाउन्ट नाम्बार बे एकाउन्ट नाम्बारखौ बेयाव होदो सिम्पलि देन बिनि उनावहाय नोंथाङा बे केपचा नुदोंना बे केपचाखौ नैबे जायखि वार्ड भेरिफिकेसन बे ब्लेंकआव क्लिक खालामनानै मा बे केपचाखौहाय मा बेयाव फिल खालामदो ओमफ्राय देन नोंथाङा बे सार्चआव क्लिक खालामदो होमबा नुगोन आरोखि ना अके स' आङो आंनि जेनाखि
स्कलारशिपनि पेमेन्ट स्टेटास बेखौ आं दा मा आंनि एप्लिकेसन आइडिजोंसो चेक खालामनांसिगोन आङो अके स' आङो बेवहाय मा आंनि जेनाखि पेमेन्ट स्टेटासनि जेनाखि एप्लिकेसन आइडि आं बेखौ एन्टार खालामबाय अके देन नोंथाङा बे मा होनदों बे केपचा दंना केपचा कड बे केपचा क'डआ नै राइट साइडआवनो दंखायो बे केपचा क'डखौ नैबे ब्लेंकआव फिल खालामबानो जाबाय अके स' आङो बे केपचा क'डखौ फिल खालामसै 1 small d okay 36461 small d then ना बे केपचाखौ फिल खालामखांनायनि उनावहाय मा खालामदो बेयाव गाहायाव नुनो मोनगोन सार्च होननाय मोनसे अपसन नुगोन बे सार्चआव क्लिक खालामबानो जाखारखागोन अके स' आं गाहायाव नुनो मोनगोन नोंथांमोना नै ओंखारखाबाय आंनि गासिबो नेम टेम स' आरोबाव नुनो मोनगोन नै नोंथाङा जेनाखि नायबानो जाबाय आं नोंथांमोननो खोन्थानि अके नायबानो जाबाय नोंथांमोना नै बेनो जाहैदों आंनि पेमेन्ट स्टेटास अके बे गोजौनिया नङा जे आंनि आगोलनि बे फार्स्ट सेमेस्टाराव हाबनाय स्कलारशिपसो बियो अके नै बिसोरो मोननैया आगोल आंनि बे फार्स्ट सेमेस्टारनिखासो आरोखि ना आगोल थांनाय बोसोरनि मोनखांखानाय आरोखि ना आगोल 8,335 रुपिस मोनदोंमोन आङो अके स्कलारशिपखौ दा नै लेटेस्टआ जाहैदों नै बिसोरसो अके दानि लेटेस्टआ जाहैदों नै बिसोर मोननैयासो अके बिसोर मोननैयासो अके आगोल फार्स्टआवहाय मा देखायदोंमोन नै जोङो चेक खालामनायबा जोंनि जेनाखि पेमेन्ट स्टेटास स्कलारशिपनि पेमेन्ट स्टेटासखौ जोङो चेक खालामनायबा मा होनो देखायदोंमोन नै बेवहाय नै पेमेन्ट फाइल रिजेक्टेड बाय एजेन्सि होननाय मोनसे अपसनखौ नुनो मोन्दोंमोन जोङो पेमेन्ट फाइल रिजेक्टेड बाय एजेन्सि ओमफ्राय 23,000 पेमेन्टआहाय अके स' दा नोंथांमोना चेक खालामना नायबानो जाबाय नोंथाङा जुदि चेक खालामनायाखैबा नायबानो जाबाय नोंथांनिखौ अके स' दा नोंथांमोना चेक खालामना नायोबा नोंथांमोना नुगोन नै आन्डार प्रसेसिं विथ एजेन्सि अके स' आगोलैनो माने थांनाय बोसोराव बिदिनो जाखादोंमोन आरोखि ना अके फार्स्टआवहाय पेमेन्ट फाइल रिजेक्टेड बाय एजेन्सि देखायो दा बेयाव मा आन्डार प्रसेसिं विथ एजेन्सि देखायदों स' मोनसे सेड निउसआ जाहैदों मा बेनि सेड निउसआ नोंथांमोनखौ खोन्थासै आङो अके बे सेड निउसआनो जाहैदों नोंथांमोना खोनानानै नायबानो जाबाय नै आगोलहाय मा देखायदोंमोन पेमेन्टखौ बेसेबां देखायदोंमोन 23,000 देखायदोंमोन नङा होमबा दा बेसेबां जाखो नै 11,400ल' देखायबाय आंनोहाय अके स' माने बे स्कलारशिप मोननाया माने इसेबां मानि मोनखानाय नङामोन बायदिखौनो मोनखादोंमोन आङो 23,000 गाहाम गासिबो स्टुडेन्टसफोरनिखौनो मा गासिबो कलेजनि स्टुडेन्टसफोरनि जायनाखि स्कलारशिप पेमेन्ट बेखौ मा 23,000 देखायजोबदोंमोन आरोखि ना दा बेवहाय मा देखायफिनखो बेयाव स्टेटासआ मा जेनाखि फैसा मोननांगौ जेनाखि नोंथाङा स्कलारशिप मोननांगौ बे एमाउन्टआहाय मा चेन्ज जाजोब्बाय आरोखि ना कलेज नाय कलेज अबेबा कलेजना 8,000 गाहाम बिदिनो अबेबा कलेजना 12,000 गाहाम माने बे स्कलारशिप पेमेन्ट मोननाया मा नोंथांनि जेनाखि माने नोंथाङा फार्स्ट टाइमाव जेनाखि एडमिसन लानायनि एडमिसन फिस हिसाबैसो मोनो आरोखि ना नों स्कलारशिपखौहाय नोंथांनि जेनाखि एडमिसन फिस बे एडमिसन फिसआ बुरजाबा बुरजा मोनगोन नोंथांमोना स्कलारशिपखौ आरो माने खमबा खम मोनगोन आरोखि ना अके थ' नैबाव नायबानो जाबाय दस्राबा सोरनाबा माने कलेज नाय कलेजसो मोनो आरोखि ना अबेबा कलेजनि स्टुडेन्टसफ्रा बुरजा मोनो अबेबा कलेजनि स्टुडेन्टसफ्रा खम मोनो माने एडमिसननि सायावसो आरोखि ना बांसिनानो बे गभार्नमेन्ट कलेजाव फरायग्रा स्टुडेन्टसफोरना माने एसे खम जायो ओमफ्राय प्राइभेटफ्राव फरायग्रा एसे बांसिन जायो बेबायदिनो जायो आरोखि आरोबाव प्राइभेट गभर्नमेन्टआवनो अनेक डिफारेन्स थायो आरोखि ना स्कलारशिप मोननाया माने आरो बेयावबो डिफारेन्स दंबावो माने नर्माल ओरैनो माने हान्थिनानै फरायग्रा बे स्टुडेन्टसफ्रा एसे खम मोनो आरो जायनाखि स्टुडेन्टसफ्रा हस्टेल थानानै फरायो बे कलेजाव हस्टेल थानानै फरायग्रा स्टुडेन्टसफ्रा एसेबाबो बांसिन मोनो आरोखि ना बिदिनो 4,000 5,000 बाबो एसेबाबो डिफारेन्स जायोखि ना बिसोर बांसिन मोनो 4,000 5,000 बाबो बांसिन मोनो स्कुल जेनाखि हस्टेल थानानै फरायग्रा स्टुडेन्टसफ्रा अके स' सेड निउसआ बेनोनो माने आगोल थांनाय बोसोरावबो बेसेबांखौनो मोनखादों आरोखि ना 14,000 गाहाम मोनखादों आरोखि ना 14,000 8,000 बिदिल' मोनखादों आगोलहायबो एखेसो सेम आरो आङो दा नोंथांमोनो सासे लोगोनिखौ नोंथांमोनो चेक खालामनानै देखायफिनबावनि अके स' नोंथाङा मा बेवहाय गोसोब्ला मा देखायनो जेनाखि बे माबाखौहाय जेनाखि बेखौ डाउनलड खालामना लानो हागोन आरोखि ना नोंथांनि जेनाखि पेमेन्ट स्टेटास बे डिटेल्सखौ डाउनलडबो खालामनो हागोन बे PDF फाइलाव डाइरेक्ट डाउनलड जागोन दानिया आङो आंनि सासे लोगोनि बे आंनि लोगोनिखौ आं चेक खालामनो नायफिननि खनसे अके स' बे आंनि लोगोनिया माबायदि देखायदों आंनि लोगोनिखौ आं चेक खालामनायनि अके नायलांबाय थाबानो जाबाय बे आंनि लोगोनि अके स' आंनि फ्रेन्डनि बियो 6 बे दाना केपचाखौ आं फिल खालामनो 6 2 स्मल cd d9 अके स' दानिया मा खालामदो सार्चआव क्लिक खालामदो बास सरि डाजन्ट मेट्च अके केपचा मेट्च जायाखै bcd8 स्मल e7 अके दा सार्चआव क्लिक खालामबानो जाबाय
बा नुनो मोनखागोन नै गाहायाव नै बे देग्लायनिसो गोदान आरोखि ना स्टुडेन्टआ स' बेनो बिथांनिया नै बेनो फार्स्टआव देखायखादोंमोन 23,000 एमाउन्टआ ओमफ्राय देखायदोंमोन स्टेटासखौ पेमेन्ट फाइल रिजेक्टेड बाय एजेन्सि बाट दा नोंथांमोना चेक खालामनायबा नै नुनो मोनगोन 8,360 ओमफ्राय स्टेटासा जाहैदों आन्डार प्रसेसिं अके स' नायबानो जाबाय नोंथांमोना कलेज आरोखि ना स्कलारशिप हाबनाया बिदिनो अबेबा कलेजना बुरजा मोनगोन अबेबा कलेजना खम मोनगोन अके स' बेबायदि नोंथाङा जुदि नोंथांनि जेनाखि पेमेन्ट स्टेटास बे पेमेन्ट स्टेटासखौ नोंथाङा चेक खालामनायाखैबा नायबानो जाबाय दा नुनो मोनगोन नोंथांमोना आन्डार प्रसेसिं विथ एजेन्सि माने एसे सम लाखायोखाना माने हाबनायावहाय स' आङो आंनिखौ नोंथांमोननो देखायफिनयो आगोल बेसिबांआवहाय हाबदोंमोन मा समावहाय हाबदोंमोन नायबानो जाबाय नोंथांमोना र' आंनिखौ चेक खालामनानै देखायफिनयो आं नोंथांमोननो मा समाव हाबदोंमोन आगोलहाय माने एसेबां खाबार दाबा एसेबां माने थाब हाबखाया स्कलारशिपाहाय अके नोंथांमोननो आंनिखौल' देखायफिनयो र' मा समाव हाबामोन आगोलहाय थांनाय बोसोरावहाय आंनि जेनाखि फार्स्ट सेमेस्टारनि जेनाखि बिए फार्स्ट सेमेस्टारनि बिएससि फार्स्ट सेमेस्टारनि आंनि जेनाखि स्कलारशिप मा समाव हाबदोंमोन नोंथांमोना नायदो नोंथांमोना अके खेबसा मेट्स जायाखै अके 8 9 8 9 5 small b okay so search now you can see here गाबोन जाबाय नोंथांमोना मा देखायदों बेवहाय आं एसे जुम खालाम खोन्थानि आगोलहाय आंनि स्कलारशिप फार्स्ट सेमेस्टारनि स्कलारशिपआ मा समाव हाबदोंमोन नै जानुवारिनि 2020 जानुवारिनि 2020 हाबफैयो बिदिनो टाइम लाखायो मा समाव हाबदों नायबानो जानुवारिनि 14आवसो हाबदों आंना 14 अके स' गासिनावबो स्टुडेन्टसफोरानो 14आव हाबदों आरोखि ना ओमफ्राय सोरनाबा फार्स्टआवहाय हाबैयाहाय माने एसे लेट जाना हाबदों बिदिनो 15 डेजसो थाना हाबदों आरोखि ना नोंथांमोनाबो दा मा फार्स्ट टाइमाव नोंथांमोना हाबाबाबो नोंथांमोना टेनसन लानांगौनि गोनांथि गैया माने एसे लेट जायो आरोखि ना बिदिनो 10 डेज 15 डेज गाहामनि उनाव हाबफिन आरोखि ना जाय स्टुडेन्टसफोरा फार्स्ट टाइमाव हाबाखै अके स' नायबानो जाबाय नोंथांमोना 14 जानुवारियावसो हाबदों होननाबो 14 जानुवारियाव माने गासिबो स्टुडेन्टसफोरानो 14 जानुवारियाव हाबदों आरोखि ना आगोलनि 2019नि स्टुडेन्टसफोरनि जेनाखि फार्स्ट सेमेस्टारनि स्कलारशिप बे 2020आव हाबफैदों नायबानो जाबाय 14 जानुवारिसो हाबदों अके स' आइ हप नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ भिडिअखौ नायनानै स' नोंथांमोना खुनु टेनसन लानांगौ गोनांथि गैया बिदिनो एसे टाइम लाखायो जानुवारि डिसेम्बर जानुवारिनि गेजेरावसो हाबखायो आरोखि ना अके स' बेनोसै नोंथांमोना दिनै भिडिअखौ नायनानै मोजां भिडिअखौ लाइक खालामदो आरो सेयार खालामदो अके लोगोफोरनो सेयार खालामदो सफ्रेस नोंथांमोना दिनै भिडिअखौ नायनानै मोजां भिडिअखौ लाइक खालामदो आरो सेयार खालामदो जुदि आंनि चेनेल गरबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो साइडआव थानाय बेल आइकनखौ प्रेस खालामदो नोंथाङा जुदि आंनि बे भिडिअखौ फेसबुक पेजाव नायदोंबा फेसबुकाव नायदोंमोन नोंथांमोना आंखौ फल' खालामदो फेसबुकआवहाय सब दिनैनि थाखाय एसेनोसै बाय बाय गुड